तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पार्किजुलि जिल्ला बिजाब बाख्रिनि नब्लाङाव दिनै तामुलपुर जिल्ला बनसुनि आफादगिरि बिदिन्था बसुमतारीनि आफाद सामलायनायाव कुमारिकाटा खोन्दो बर' माहारियारि फरायसा आफादखौ दानाय जायो। कुमारिकाटा खोन्दो बनसुनि आफादगिरि महरै सायख'नाय जायो बिराट नार्जारी आरो गाहाय नेहाथारि महरै सायख'नाय जायो रातुल स्वर्गियारिखौ आरो सा 18 सोद्रोमानो गुबुन गुबुन बिबानखौ होनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी, गाहाय नेहाथारि डक्टर निजोमगोरा ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिमल बसुमतारी, नेहाथारि धनजित औवारी आरो तामुलपुर जिल्ला बनसुनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा। दिनै जोङो कुमारिकाटा खोन्दो हिसाबै कुमारिकाटानि खोन्दो हिसाबै जोंहा नै बेनिफ्राय बिराट नार्जारीखौ बिथांखौ आफादगिरि महरै मोननो हाबाय आरो लोगोसेयैनो रातुल स्वर्गियारी बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै जोङो मोननो हादों आरो लोगोसेयैनो 18 जन 18 पिपल माने जोङो बे कुमारिकाटा खोन्दो हिसाबै जोङो मोननो हादों आरो नोंथांमोना तामुलपुर जिल्ला बे जिल्लायाव मोनबेसे खोन्दो दानाय जादों? खोन्दो हिसाबै जोंहा दा फार्स्ट दाजाबाय नै सेथि खोन्दो माने फार्स्ट दाजाबाय जों कुमारिकाटा खोन्दोखौ दाबाय आरो बेनि उनाव जोंहा लासै लासैनो तामुलपुर खोन्दो, गरेस्वर खोन्दो, नाग्रिजुलि खोन्दो, ओमफ्राय सुक्लायै खोन्दो बेखौ गासिबो दालांजोबगोन जोङो। नोंथांमोना फैबाय थानायाव माबायदि खामानि मावनो? जोङो हाबाफारि हिसाबैथ' जोंहा बे फार्स्ट मोनथाया जोंनि बे माबाया टारगेटआ बेनो जोङो बर' हारिनि थाखाय नांनाय आरो लोगोसे जोङो बड'लेण्ड सोमावसारनायखौ आगबारायलांगोन आरो हारिनि जेंनाफोरखौ माखासे जों माबायदि सुस्रांनो हायो जोंनि अर्गेनाइजेसननि गेजेरजों जों बेयाव नोजोर बोगोन।